खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो मानासावहा दङ। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बेखिनि जायगाखौ नोंथांमोना माब्लाबा जोंनि ब्लगावहा नुबाय थानो मोनो। जों मानासावहा फैबा बेयाव हाबफैखायो नालाय। ओमफ्राय दिनैहायनि फैनायनि जाहोना जाबाय जोंनि आगैया माने मटुनि बिनानावा बे माने बे जायगायाव हाबफैनो होननानै लेंबोबाय आरोना। मानो होनबा जोंनि भिडिअसफोरावसो नुबाय थायो नालाय बेयो। ओमफ्रायो आंबो हाबहैनायनो जायगाखौ नायनो लुगैदों आब' होननायखाय माने बेयावहा जों लाबोबाय आगैखौ। ओमफ्राय दायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। दे दा खोन्थादो माया गोथाव जादो माया गोथाव जायाखै इमा। चिकेन नायनानै सिनायखादों माइखौ। नायनानै सिनायखादों ओमफ्राय रति आं सिनायाखै बेखौ बिनि मुङा मामोन? इथिंजा नै बिगुमै बिबोनां आरो नैबे बिबोनां बोरै नुदो माबायसा नुदों? गोथाव जादों ना? हो? माइना आंनि अर्डार होनाया दाबो फैयाखै। आं दिनै मानासाव बेरायनो ओमफ्राय आंखौ थेंकिउबो होनासै नोङो। थेंक इउ आंखौ बेजों फट' लानो हागौ? दा लागोन फैनायाव लागोन ओरैनो नों जायगाखौ नायग्रोदो। नों माथो जायगा नायनो आगोलावथ' बिबारा मासो मोजां। आगोलावथ' ओइ गुमैया मोनहैबायानो। नों गिदिंनो इच्छा सावबाय ना? मोजाङै बेरायाखै बे जायगाखौ आङो। नोंनि इउटुब भिडिअ लानायावनो सेन्देला गगलायबाय नामा? फटक लानानै भिडिअ लानानै गान माबार। आब' गलापिया प्राइंक खालामनो नागिरदोंमोन। इनिफ्राय लोगो मास्क गानखायो। फैनानै गोजोननाय मोनदों ना मैना? गोजोननाय मोनदों ना मोनाखै फैनानै? मोनदो। बेसे बुरजा? बुरजा। लाबोबावगोन र'। नोंथ' गाबोन थांसिगोनानो। ओमफ्राय बैसागुआव फैगोन आरो मागोआव फैबा लाबोगोन दे मोजाङैनो खोन्थिबावगोन आरोबाव। ओमफ्राय दायो थांनांसिगोन न'आवहा मोनाबायबो। फट' लागासिनो नै। थ' थांसै मोनाबाय। थ' थांसै थ' मोनाबाय। मैना फै। आगोलावथ'